बेबायदि उल्था जानायखाय खर'खौ सानाय मोन्दों नामा? खर' गिदिंनाय मोन्दों? जेबो नङा दे, दैखौ लुनोबालाय माबायदिथ' लुनो हानो। आं दै लुनि, ओरै सिदा थाबोलाथाय सिजोबगोन ना, बेनिखायनो खायलें खालायदांनांगौ। र' थाथ' आं दैखौ लायनि। दे, लु माबारै लु, एसे खर'फोरखौ थान्दा मोनगोन खोमा। देहाया बिराद गोजांदों, खर'आ आरो मार गुदुंखा। खर'खौ सानाय गुदुं मोनजोबदों गिलिर। र' हामगोन र', आं जगखौ नागिरना मोनाखै र', जगखौ नागिरना लाबोनि। थान्दा मोनगोन, बाल्थिंनिसो लुनि। खर'खौ थान्दा मोनबानो देहायाबो गुदुं जागोन दे। आं आइखौ एसेबां बुंखादोंमोन दहाय सानाव हस्पिटालाव थांनो होननानै, गावहानो थांनो नागिरा। दा एसेबां खस्थ' जानांनाय नङामोन ना, डक्टरनाव थांनाय मोनबा बेबायदि जानायानो नङामोन। फैसा गैयावलाय अबाव आरो डाक्टरनियाव थांबावनो, बेसेबा खरसा थाङो। फैसायाथ' थांखागोनानो, बेबायदि होनना आरो बेबायदि थानो हायो नामा? खस्थ'नो मा जायो मा मायो, दा एसेबां गोजां नांबायना। र' लायबावनि आङो बाल्थिंथामसो लुनो होखादों आइया, बाल्थिंथामसो लुबासो खर'आ थान्दा मोनगोननो। दिनै खर'खौ एसे मोजां मोनबाय र'। रादाय, अबाव दंखो रादायालाय? र'नि बाबायाबो गैया माथो। बिफा फिसा मर्निं थांबाय खोमा दे बिसोरो। आंबो सिखारनोसै। आंखौबो फोजानांगौ, आंबो थांफागौमोन मर्निं वाकआव। गोबां सम जाबाय थाङिया मर्निं वाकआव। फुङाव सिखारग्रा खालायनांसिगोन र', सिखारनो हाया। फुङाव सिखारनानै थाबायोब्ला माने देहाफोरखौ एसे मोजां मोनो। आं सिखारनो हाया। हर मबाइल नायनाय, हरसिम मबाइल नायना फुङाव सिखारनो हाया। शान्ति, दे कफि बनाओ। पजिटिभ। थेंक इउ गड। इसिबां समनिफ्राय आं बिमा जानो होननानै नेगासिनोमोन। फाइनेलि आं प्रेगनेन्ट जाबाय। वाव, आइ एम सो हेपी। आफ्टर लं टाइम फाइनेलि आं बिमा जासिगोन। आंनो सासे हिन्जावसा बेबि नांगौ। हिन्जावसा बेबि नांगौ आंनो। हौवासाथ' दंखायो, हिन्जावसा नांगौ आंनो एबार सासे। किउट समायनासा बेबि, हिन्जावसा बेबि गार्ल। राधानो खिन्थानि र', राधाया खोनाबाथाय बेसेबां मोजां मोनगोन। राधायाबो बुंखाबाय दंमोन हिन्जावसा गथ' नांगौ होननानै। आं प्रेगनेन्ट, बेबि गार्ल जागोन। राधानो गुड निउस खौहायनि। राधाय! बुं सोर नोङो? बुं हारामजादा, बुं सोर नोङो? बुं। खेला मोनबाय थादोंलै बियो हारामजादा कुत्ताया। थां, जायखिजाया टर्चार खालायनो आंनि खुगानिफ्राय दिहुननो हाखाया। बिराद गोरा खानानै दोनदों पापिफोरा। खाथि खालायावबो रावबो गैया बायदि मोनदों आं। हेल्प! मदद करो! हेल्प! रावबो गैयाबो खोमा। इमान गोरा खादों। माबोरै थानो हानाय, मा हामगौमोन। बायदि खादों, दिहुननो हाला आं। बेनिफ्राय खारखोमानो हायाब्ला गासैबो बरबाद जाजोबगोन। मा खालायनां? हेल्प! हासुनो खिनो ओंखारदों बान्दु, होनबासो खेवनो हागोन बिसोरो। बिनिफ्राय खारखोमाखागोन आं, खिनो ओंखारदों होननानै। फैथों र' बे रादाया फैथों। खेबसेल' बख'नो हाबा बे दिरुंखौ माबोरैबाय। बुंथांखौ रादाया, आं गुड निउस होननो नागिरबाय दं मानसिखौनो। फुंनिफ्रायनो दाबो फैयाखै नामा बियो? आं फैबायसो सानदों। एसेबां गोबाव मर्निं वाक खालायदोंना। रादाय! न' सिङाव दङ नामा? क्या हुआ मैम साहब? अरे शांति, तुमने साहब को देखा है? सुबह से नहीं है। अरे मैम साहब, मैंने तो साहब को सुबह से नहीं देखा। क्या मॉर्निंग वॉक के लिए नहीं गए रोनी बाबा और वो? अरे नहीं मैम साहब, रोनी बाबा तो सुबह ही उठ के खेला, फिर गेस्ट रूम में सो रहे हैं अभी। क्या? मुझे लगा मॉर्निंग वॉक में गया है, फिर राधा कहाँ चला गया?
नहीं मालूम मैम साहब मेरे को, मैंने सुबह से नहीं देखा। ठीक है, तुम कॉफी बना के लेके आओ। साहब मॉर्निंग वॉक में ही गया होगा, कोई मिल गया होगा, बात कर रहे होंगे इसलिए देर हो गया। जाओ कॉफी बना के लेके आओ। ठीक है मैम साहब। आं एसेबां गुड निउसखौ होनो थाखाय नेगासिनो दङ। पियार अबाव थांखौ सामबाया गावासो खोनाबा रंजाना थानोनो हानाय नङा। आं दे बिमा जानो हाफिनगोन बेखौ सानाखैमोनानो। मा जालांदोंमोन आंनि जिउआव। दा गासैबो मोजाङानो जालांबाय, मोजाङानो जागासिनो। आंनि मेगनाबो फैबाय, मेगनाबो मोजां जाबाय, रादायखौबो मोनबाय, दा आङो बिमाबो जाबाय। इसोरा मोजां जाबोला गासैखौबो मोजाङानो खालायखायो खोमा। आंथ' माब्लाबाबो सानाखैमोन आं बिमा जाफिननो सुबिदा मोनगोन होननानै। बे लैखोनसालि सुदिमा लाना थांदोंमोन आंनि हौवाखौ सेख'नानै। आं बेबायदि बिमा जाफिननो हागोन होनना सानाखैमोनानो। साला थेवबो दा सुदेम नों नुदों आं बिमा जाफिनबाय। बिमा, आंनि हौवाया आंनिसोखा, नोंसोरखौ मोजां मोनखायामोन, नोंखौ मोजां मोनखायामोन। बेनिखायनो नोंसोरजों नांलायनानै आंनि हौवाया रादाया आंजों फैफिनदों। नोंसो बिमा जानो खाबु मोनफिनासै, आंसो दा गथ' सानायनि बिमा जासिगोन। नुदों सुदेम पाप्पि साला, गाज्रि मावब्ला गाज्रि फिथाइ मोनखायो। आं सानसे समाव बुंदोंमोन ना नों हारसिं जागोन, गाबगोन, नों सानसे फस्थायनांगोन होननानै आं बुंदोंमोन ना। दा नुबाय नों फस्थायबाय था। दा आंसो मिनिगोन। आंनावसो गासैबो रंजानाय खुसि फैजोब्बाय, मिथिबाय? नुदों आं रादायनि गथ'नि बिमा जाफिननो हाबाय। हारामजादा बुं होनदों, हारामजादा सोर नोङा? सिगिनो फैदों नामा आंखौ? सिगिनो फैदों? थै बिमा खर जानाय। बुं हारामजादा सैमा जानाय, बिमा खर जानाय, बुं सैमा। नों बुङागौमानि नोंखौ बुबाय थागोन आं, गेब्लेहोजोबगोन आं नोंखौ बुयै। बुं, थैनो लुगैयाखैबा माबोरै बुं, थांना थानो गोसो दंबा माबोरै बुं, सोर नोङो बुं। नों दिनै बुङाबा थांनानै थाखाला नोङो। थांना थानो लुगैदोंब्ला दिनै बुंखा, नङाबा नों दिनै थांना थाखाया। नोंनि थैनायनि थारिखआ दिनैनो जाखागोन, दिनैनो। माबोरै बुंबा बुं। मा जाखो? सैमा जानाया दाबो बुङाखै नामा? एसेबां बुजाबाबो? गैया, जेबोखौनो बुङा। हर एबार आं बुनि। बु, जेसे हागौ बु, बे हारामजादाखौ गेब्लेजासिम बुबायानो था। खुगा गेवागौमानि, खुगा बेखेवागौमानि बुबायानो था। ओइ साला आखाइ मानगासिनो ओरैबा। ओइ दुप्लिकेट रादाय, 2 नाम्बारि जायखियानो जाया मानो नोंखौ दिनै रावबो बासायनो फैखाया। माबोरै मोजाङै बुंना लानोबा बुंना लाखा, नङाबा नों दिनै थैखाबाय। नोंसोरनो माब्लाबाबो खिन्थाया आं थैलांगोन, थेवबो खिन्था आं। नोरोगाव थांनो लुगैमारदों खोमालै बियो माबारैनो। सोरबा बासायनो फैगोन सानदों खोमा बियो। थै, बेयाव नोंखौ बासायग्रा रावबो ओंखारा, रावबो खोनासङा नोंनि माथोखौ बेयाव, मिथिबाय? होदोलै होदो, माबोरै बुफिनदो। बाथ्रा बुंबाय थाना लाब गैया, बिखौ होख्लायखादो, बुथारखानोसै, फबैखानोसै बिखौ। ओइ साला र'। आं खिनो ओंखारदों, हासुनो ओंखारदों। आंखौ बे खेवना आं खारा हासुनो ओंखारदों। हासुना लागोन आं, नङाबा हरनिफ्रायनो हासुनो मोनाखै, आं खिनो मोनाखै। एंगार। थगायदों बे कुत्ताया, थगायदों। हासुनोबो ओंखाराखै, खिनोबो ओंखाराखै बियो। नख्लि 2 नाम्बारि सैतान हो। नोंनि फासायनायाव फासायगोन सानदों जोंफोरखौ, फासिगोन सानदों। हाजार नों खिनाला हासुलाला बेयावनो, थेवबो नोंखौ खेवा जोंफोरो। औ खिना ला, नों दरखार गैया बेयावनो खिना ला। एंगार आं खारा, आं हासुनो ओंखारदों, एंगार। गुन्दासो दे बियो, गुन्दा खुखा। एंगारखानाङा रादाय, मोनथिखा। बिनि बाथ्राखौ खोनासंनानै एंगारबा खारखागोन बियो। मानो एंगारनोलै? खिन्थागोन आं, एंगारग्रो आंखौ खिनो हो, हासुनो खिन्थागोन आं सोर खिन्थागोन, एंगार। ओरैनो बुंदों बियो रादाय, बाथ्रा खोनासंनाङा बिनि। एसेबां बुजानायाबो खिन्थायाखै बियो, दहायनिफ्रायनो बुगासिनो। दा खिन्थानो ओंखारदों बियो, हासुनो ओंखारफ्लानानै। एंगारनाङा। एंगारा, हासुना लाथों, खिबुना लाथों, बेयावनो दरखार गैया।
हनै सोरांलायलांबाय दासो मोजां मोनबाय खोमा आया उन्दुलांबाय खर'आबो दहायनिफ्राय गोबां थान्दा जाबाय दासो मोजां मोनबाय खोमा बेसेरिया सान्थि उन्दुलांबाय खमफि खमफिनो खस्थ' जानांबाय सानसे उन्दुलांथों दे दिनै डक्टरनियाव लांनांगोन थेवबो आया खिन्थाहरामोनबा मा जागौमोन दे बे हर गेजेराव माबा मोनसे जानायबा आं मा खालायगौमोन दे आया खिन्थाहरनायखायसो बेबायदि दै लुनो होनायखायसो आया मोजां मोनबाय दा नङाब्ला मा जागौमोन दे दिनै जेरैखि जाया डक्टरनियाव लांनांगोन नङाब्ला आरो जाफिननोबो हानाय लोमजानाय जेबो गेरेन्टि गैया दायो सरकारि हस्पिटालाव लांथारनांगोन मोजां मोनबाय दे आया आं नों बुंनाय बायदिनो खालायदोंमोन बाल्थिंथाम दै लुदों बिनिफ्राय खर'आ एसे थान्दा मोनबाय आरो दे मोजाङानो जाबाय दे दाहाय हस्पिटालाव लाना थांगोन सानदों र' सरकारि हस्पिटालाव फैसा गैयाबा नों दा फैसा हरनो होनसै आं गाजासो फैसायालाय हरनोबालाय दे दा आं सनजयनि आखायाव हरफानो दे दे होमबा दोनथ'नोसै दे जेनथेन आया मोजां जागौबाय दा आरो सासेया फनखौनो हमलाना ओजों बारो रादाया मा जाना दं फनखौथ' हमखायाखैयानो बबाव थांनो दिरुं लायनो मा दिरुं सासेया माथो खुगाखौनो बेखेवला खुगायानो गेवला माथो बेखौनोथ' माबा मोनसे खालायनो नागिरदों मा खालायनो नागिरदों आं जिथु नुदों बेबायदि बुबाय थाब्लाबो जाला मोनथिबायना बेखौ दिरुङाव आलायनानै फासि लागायनांगोन होनबासो बुंगोन बियो मा फासि नङा गोननायाव आलायगोन बिखौ गोननायाव दिरुं आलायनानै सायाव खानानै बिखौ आलायगोन आं होनबासो बुंगोन बियो जेरैबायदि मानसि बियो मोनथिबाय आं खुगा गेवा बिना बिखौ माबा मोनसे डेन्जार टाइपनि टर्चार खालायनांगोन जाहाथे जायखौ नुबानो बियो गिखायो दे होमबालाय माबोरैलाय थां बेनिफ्राय र' नोंखौ हारसिं मोननानै गोरलै मोनगोन दे बियो मायबा मोनसे बुंब्ला जेबो फोथायनाङा खिनाय हासुनाय दै जायखिजाया जियानो बिया मानो जेबो होनाङा जेबो खालामनाङा खेवना होनाङा मोनथिबाय ना नों आं फैयागौ माने जेरावबो थांनाङा बेयावनो थाबाय था जागोन दे हाजार गाख्र' गसि खालाय थांनाङा खिन्थु थाङा आङो नों फैयागौ माने बेयावनो थागोन बेयावनो था आं फैगासिनो सैमानि जात मा गाख्रबाय दं मा गाख्रबाय दं नों रादायनि मदद खालायनो मा मोनदों सन्जिब मा मोनदों नों जेबो मोना लाथिख' दानि जुगाव लोगोसे जेबो गैया मिथिबायना जेबो लाब गैया फैसायासो खामानि होयो फैसा नों आंजों फै आंजों नोंखौ गाबोननो खर'पति बानायगोन आं गाबोननो आंखौ खेवनानैल' नोंखौ गाबोननो खर'पति बानायगोन आं नों बायदि लैखोनसारा सुतिया सानदों नामा आंखौ नोङो आंखौ हाराम जादा सानदों नोङो नों बायदि जेबो लाब गैया फैसायासो मेटार खालायो फैसा आंखौ एंगार नों बेसे फैसा मोनो बेसे दरमा मोनो नोङो 10,000 15,000 20,000 खमसे खम 30,000 बेनिख्रुइ बेसे मोनो नोङो आंजों फै नोङो आंजों लोगो जा आंखौ खेवनानैल' हो नोंखौ आं गाबोन खर'पति बानायगोन मोनथिबायना आंजों फै नोङो बारा गाख्रबाय थानाङालै खुगा खये खथा खालायना दोनजोबगोन हाथाय साथाय थाइसेबो गैया खालामगोन आंनि बुंनायखौ लायाखैना नोङो नायबाय था जि खालि आं गगोन बेनिफ्राय फार्स्टआवनो नोंखौनो बुथारगोन आं साला बुथारनानै दोनलै दानो बे सैताना रादाय गैया होनना मिथिगौ बेखायनो आंखौ फुस्लायनो नागिरबाय थादों आरो रागा फोजोंदों बियो जाहाथे नांज्लायनानै बुग्लायनानै खारखोमानो हायो बेजों खुगा नांबाय थाब्ला आंहासो रागजोंनानै बुफ्लांलाबायनानै अबावबा खारग'गोनसो फै थांसै आं नोंनि आखायाव दाबो चान्स दं मिथिबायना खेवनानै हो आंखौ नोंखौ खर'पति बानायगोन आं ओइ सैमा नोंजों खुगा नायना जेबो लाब गैया एगार नोंनि आखायाव बारा सम गैया खमसे खम 1.5 मिनिट बिनि 1.5 मिनिटनि गेजेराव नों खोन्थायाबा नोंखौ फासि होनानै बुथारगोन आं दिनै खोन्थानोबा खोन्था नों सोर खिन्था थै नों दोन थै नोंबो थांना थानो मोनखाया एंगार खिन्थागोन आङो एंगार खिन्थागोन आं एंगार दालाय माथो